गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों रानस्राव फागुन। बियो मोनसे गोदान बैसागो मिउजिक भिडिअ। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुलि आपल'ड खालामनानै होआखै। बिथांमोना बे भिडिअखौ जेब्ला फुलि आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अनसुमा, नमिता आरो प्रणब। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अनसुमा आरो सनिया। बे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सनानो जादों अनसुमा। लोगोफोर बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना गुसुं टिजाराव नायनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अमित लुइस हेम्पटन। नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ नायनो थाखाय NF एन्टारटेनमेन्टनि बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमबो बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बिथांमोननि भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामगोन। बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै।